बिटिआरनि बाहेरायाव रायजो जानाय गासै गं 22 जिल्लायाव बर' कसारिफोर दङ आरो बे हिसाबैनो बिटिआर एकर्डनि माने जि 5.1 बे दफाया इमप्लिमेन्ट जानायनि उनाव दिनै जोङो इन्टारिम मोनसे बडि मोन्दों आरो बे इन्टारिम बडिनि आङो बेयाव डेपुटि सिएम हिसाबै डेपुटि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै आं सायख'जादों आरो बे हिसाबै आं दिनै समायखिरा लादों आरो समायखिरा लाखांनायनि लोगो लोगो आङो बड'फानि नैबे फबनाय जि थावनि आं बेयाव बिथांखौ आङो बेयाव श्रद्धा खालामनो फैदों बिथांखौ बेयाव आंनि फारसेनिफ्राय आङो खुलुमनो फैदों आरो बे हिसाबै जोङो दिनै नोंथांमोन बयखौबो लोगो मोनबाय गोजोनदों आरो बड'फानि मोनसे बिथांनि जि सिमां दङमोन जे बर'फोरखौ बुहुमाव गेरेमसा बर' माहारि दानायनि जि सिमां आरो बुहुमाव रायजो जानाय जेरावखि थाया माने जोंनि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थि बेखौ लानानै जि खना खनला रायजो जानाय गासै बर'फोरखौ ज' खेबसेयैनो खौसे खालामनानै बिथाङा जि बृहत्तर जाति दानो साननाय बा गेरेमसा बर' माहारि दानो साननाय बेयो लासै लासै मोगथां महर मोननो थांगासिनो दङ दा बेनि थाखायनो जोङो सानदों बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला दा बेनिनो मोनसे आगान होननानै जों सानदों आरो बेखायनो बिथांनि सिमांखौ जों बास्तब मोनसे रुप होनो थाखाय बा बेखौ जों आबुं मोनसे महर होनो थाखाय जों बयबो नाजानांगोन आरो जों बेनि थाखायनो जों बे 22टा जिल्लायाव थानाय बर' कसारि बिथांमोनखौ ज' ज'यै जों खामानिखौ मावलांनो सानदों आरो बेयाव दिनै बड'फाखौ बेयाव गमामायैनो जोङो बिथांनि नैबेहाय खाथियाव फैनानै जों बिथांखौ जों दिनै श्रद्धा खालामनो मोननानै खुलुमनो मोननानै जोबोद गोजोनदों आरो बिथांनि जेनोखि आद्रा थालांनाय जे सिमां बे सिमांफोरखौ मावफुंलांनो थाखाय जों सिगां फारसे आवगायलांगोन आरो बेखिनियाव आं बेखौनो आं बुंनो लुबैदों आंनि फारसेनिफ्राय जे आसाम सरकारनि मानगोनां मुख्यमन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो जोंनि सोलोंथाइ आरो सावस्रिनि मन्थ्रि पिडब्लिउडिनि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ जों साबायखर बावदों जे बिथांमोना नारा नाथा जुजिनानै जोंनि गोलाव समनि जि दाबिमोन बे दाबिखौ दिनै मोगथां महराव होनो हाबाय आरो बेजोंनो लोगोसे भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि आरो भारतनि गृह मन्त्रि अमित शाह बिथांखौबो जों साबायखर बावदों आरो दिनै जोङो गोजोनदों जे मिहिनेश्वर बसुमतारीनि दैदेननायाव जे मोजां मोनसे जों बेयाव काउन्सिल मोननो हाबाय आरो बे काउन्सिलखौ जों आबुं महर मोनसे होनांगोन आरो बयनिबो मददजों मावफुंलांनांगोन उद्देश्यआ मोनसेल' जे बर'खौ जोङो मास्टार दानायनि बेलायाव जोंनि थामोनथा सिनायथि रैखाथि बेजों लोगोसे बै ओनसोलाव रायजो जानाय मानसिफोरनि जि राजनैतिक जि अधिकारमोन राजनैतिक जि मोनसे जोंनि मोनथाय बेजों लोगोसे जोंनि ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्ट जोंनि राव हारिमु थुनलाइ बे गासिबो जौगानांगौनि थाखाय जों मोनसे दिनै लामा मोनबाय मोनसे थेलेबलेयाव जों काउन्सिल मोनबाय दा बेखौ जागायजेननायनिफ्रायनो जों मोनसे आदर्श काउन्सिल हिसाबै गायसननो थाखाय जों बयबो नारा नाथा जुजिदों आरो बेखौ मोजाङैनो जों गोसो गोथारै मावलांनो थाखाय जों दिनै बयबो समायखिरा लादों जोङो नितिगत भाबे जोंहा मोनसे बिबान निस्सय थागोन मोनसे दायित्वबो थागोन जिहेतु जों नायदों बिटिआर एकर्डआव दाबो माखासे दफाया मावफुंजायाखै बै दफाफोरखौ मावफुंनांगौ जायोब्ला जों स्टेट गभर्नमेन्टजों थानांगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों थानांगोन दिनै स्टेटआव बिजेपि दं सेन्ट्रेलावबो बिजेपि दं दा बे हिसाबै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौबो दिनै आसाम सरकार भारत सरकारनो जयै दानानै होदों दा बे हिसाबै जोंहा नितिगत भाबे जोङो सरकारजोंनो थानांगोन हिसाबै जों बेखौ उननि समाव सानलायनानै बे हाबाफारियाव जों बाहागो लागोन